जेम्स भाई फाग्ला एम्बुखौ सोना हरनाङालै आंनि माबाखौ अरस'हैजोबगोन फाग्ला मानो बिदि खालामनो नागिरोब्रा नोंलाय नों आंखौ मेगन साबायलै ना जेम्स आदा लावदुम आंनि बिबार होनायखौ नाजावदो न' आं नोंखौ जोबोर मोजां मोनो आं नोंखौ गोसो थोयो आदा लावदुम I love you नो लादो आंनि बिबार होनायखौ नाजावदो आदा लावदुम आयै आंनि गेमस्रि आगै सना हर बिबारखौ गेमस्रि आगै सना हर I love you too आगै गेमस्रि सना आंबो नोंखौ जोबोर मोजां मोनो आगै गेमस्रि बुंनासो लानो हायाखैमोन आं नोंनि सिगाङाव नोंखौ मोजां मोनो होननानै आगै गेमस्रि सना होद साला लावदुम बिगुर नों गेमस्रिखौ गोसो थोबावलायदों आंसो गोसो थोयो साला सुवार गेमस्रिखौ आरो नोंहा गेजेराव हाबखावना आंनि जानो गोनांखौ मा बेलाय बिगुर नों सेनो नागिरदोंना र' नोंखौ गारा आं नोंखौ दिनै लावदुम साला बे एम्बुखौ नोंनि पेन सिङावसो सोना हरगोन आं साला एसे उरफ्रुय जाजोबदोलै साला बिगुरा जेम्स भाई फाग्ला एम्बुखौ सोना हरनाङालै आंनि माबाखौ अरस'हैजोबगोन फाग्ला मानो बिदि खालामनो नागिरोब्रा नोंलाय नों आंखौ मेगन साबायलै ना जेम्स मालायनि मोजां मोनलायनायाव हामा फाग्ला हगारदो जेम्स भाई बिगुर आयौ जेम्स जोंनि मोजां मोनलायनायावलाय मानि डिस्टार्बहाय नोंहालाय जेम्स आंनि जानो गोनां हौवाखौ मानो बिदि खालामनो नागिरदों नोंलाय आंनिसो लावदुमा आंहा लावदुमखौ जि गोसो थोखायो आरो मानसियाबो नायनो जि साइज आरो हेन्डसामथार मानसियाबो आंहा लावदुमखौ जि गोसो थोखायोहाय आरो आं लावदुमखौसो जुलि खालामखागोन हाब बिदिजों बोरै जानांगौ गेमस्रि आं नोंनि अनगा बोरै हारसिं थांनानै थानो हानांगौ जाखो आं नोंखौ एथ' मोथो गोसो थोयो नाथाय नों लावदुमजोंसो बोरै बेबायदि जाखो जों बेफोरखौ जेबो मिथिया थांदो नों बिनिफ्राय जेम्स बिगुर